आंनि चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आदिबासि बोरायखौ पस्टार सिथाबहोनानै जोदलाग्रा बि बसुमतारी इउटुब चेनेल बिथांखौ लांफैबाय। दा आङो लांफैदों बिथांखौ, बिथाङा लिंहरबाय थादों। ओमफ्राय बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेराफारसेजों जोबोद दुखुनांथावथाव, ओमफ्राय बेराफारसेजों जोबोद गिथावथाव दै। जायफोरा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बिसोरसो मिथिगोन। दा लोगोफोर आङो मेन लकेसनाव सफैबाय। बेनो जादों जाहैबाय ओरै चिरां डिस्ट्रिक्ट सुबाइजार बिसिडिसिनि सिङाव थानाय सामथाइबारि गामियाव दंफैयो आङो। दायो बेयाव बेबायदिनो ओरैहाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दैया खंख्राजरा दंग'जों बायफ्लंबोनानै दा ओरैबायदि गामि ओनसोलाव हाबनानै थासारिया ओरैबायदि गिथाव बाथाव जागासिनो दङ। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ। जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि उनाव नुगासिनो दङ बेयाव बेबायदिनो लामा गेजेर गेजेरावसो थानो गोनां जाबाय रिलिफ केम्पआ। मानो होनना बुङोब्ला रिलिफ केम्प थानायनिबो सुबिदायानो गैला आरोखि। अब्ला नायदो नै लोगोफोर दैया माबायदि लोमखो। ओरैबायदि न'फ्राव फुरा बरथिक जाजोब्बाय आरोना दैया। नैबे गासैबो न' दंजोबोमोन। मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा फुरा दै जाजोब्बाय आरो। दहाय फुङावथ' बियो देरसिनबावमोन, ओमफ्राय दा एसे खमायबाय। दा बेलासिनि सम जाबाय। दा बेफोरबायदि अबस्था आरो बेजों लोगोसे आङो देखायगासिनो दङ नै दा बे न'नि मानसिफ्रा नैबेफोरबायदि लामायावसो रिलिफ थानो गोनां जाबाय। मानो होनना बुङोब्ला नैबेफोरबायदि प्लास्टिक खोंनानै थानो गोनां जाबाय। ओमफ्राय लामानि अनगायै गुबुनफ्राव थानोबो सुबिदायानो गैया। मानो होनना बुङोब्ला सारौफाले जेरैबो दै नै नायदो नै नोंथांमोना निस्सय नुदों। ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावनि थागिबिफोरजों आङो एसे सावरायलांनायसै दुखु खस्थ' माबायदि अबस्थायाव दङ। ओमफ्राय आब' दायो बे दैया दे ओरैबायदि लोमसाव फैबाय, दा मा खहा जानाय जाखो जेनेबा? जोंनिया दा न'फ्रानो गैला। न'फ्रा बिदिनो इन्जुरफ्रा थांनाय जाबाय। सोरबा थांबाय सोरबा थाबाय आरो सोरनाबा दाउ अमाफ्रा खहा जाबाय। आरो माइ गायग्राफोरनिफ्रा खोथिया एरि गोजावनाय जाबाय, गायनोनो मोनाखिसै। न' खाथिनिया बाख्रिफ्राबो माबानाय जाहैबाय, दै लोमनाय माइफ्रा सिनाय जाहैबाय। दा ओमफ्राय नोंसोरो बे लामायावसो थानो गोनां जाबाय ने? जों लामायाव थानांगौ जाहैबाय एन्जरफोर बायदि। दा नै बेफोरबायदि आरोना बहुद दुखु खस्थ' मोनबाय। दा बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानैबो बेफोरबायदि नै बे दैया ओरैबायदि हालुं दिलुं देरदोंना भुटानाव जुग जुग अखा हानायनि जाहोनाव ओरैबायदि ओरैहाय सबाइजार बिसिडिसिया सुरमार जाजोबनो थांगासिनो दङ। नै खानामाख्राजोंहाय सिदा दानख्लायनानै हरफिननाय जादोंमोन। ओमफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा बे प्रटेकसना बबेजोंबा गोदानैहाय लिक लानानै बायफ्लंबोफिनदों होननानै बुंदों। ओमफ्राय दा दैया लैगासिनो दं आरो थेवबो हाजोआव दसेनि गेजेरावनो अखा हायो, ओमफ्राय दफानो देरो आरो। दा बेफोरबायदि नै बैफोरथ' न' दंजोबोमोन। दा बेबायदि अबस्था आरो। दा ट्रेक्टर गंसे खारबोगासिनो दङ नै। ओमफ्राय नै बेयावहाय ओरैबायदि मोसौ फाफ्लि जालायसै आरोना नै। ओमफ्राय नायदो नै ट्रेक्टरा नै लागाव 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 जरहै दाबाव। थारमाने ट्रेक्टरा हाबाय आरोना। मानो होनना बुङोब्ला बियो हाब्रुआव खारग्राखा नालाय। दा नायदो नै अबस्था बेफोरबायदि जाजोब्बाय आरोना। नै फुरा न'फ्रा लोमजोबनाय जाबाय नै ओरैबायदि। दा नायदो नै लोगोफोर दैया माबायदि लोमफैखो। बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट बेबायदिनो सबाइजार निहारु बाजार होनो बेखौ। दा नैबेनो जादों जाहैबाय निहारु बाजारमोन। ओमफ्राय दैया नै माबायदि जाखो बेनो जादों जाहैबाय बिजनि थांग्रा रडमोन। दा रडनि गेजेर गेजेरसो ओरैबायदि दै आरोना, दै बिमा बायदिसो जाबाय। मानो होनना बुङोब्ला बेयाव ओरैबायदि गोथौ जाबाय थांनोबो हाखाला। दा लामायाबो साफा लांजोबसिगोन आरो बियो। दा बेबायदि अबस्था नै। ओमफ्राय बेनो जादों जाहैबाय रेस्ट हाउसमोन। दा बेबायदि आरो नै बेफोरो वाला गोदानसो लुदोंमोन। मानो होनना बुङोब्ला साफा गालाजोब्बाय नै गैला नै। ओमफ्राय नै न'फ्रा नै ओरैबायदि लोमसावजोब्बाय आरो। ओमफ्राय नैबे मन्दिरमोन, मन्दिराबो साफा जाजोब्बाय आरोना नै लोमजोब्बाय नै ओरैबायदि लोमजोब्बाय नै। दहाय फुङावथ' बेफोरो ओरैबायदि गिदिरसिनमोननो दैया। ओमफ्राय दा एसे खमायबाय आरो थेवबो नै न'फ्रा फुरा लोमजोब्बाय नै। ओमफ्राय बेजों लोगोसे नै बैयावबो न'खरसे दंमोन। ओमफ्राय बेयावनोथ' गैला आरो दै गेजेरावसो थानाय जाबाय। दा बेबायदि आरो नै। दा लोगोफोर नायदो नै जेरैथिंबो लोमजोब्बाय आरोना नै जेरैथिंबो न' दंजोबोमोन।
मानो होनना बुङोब्ला फुरा दै जोबसै आरो जेरैथिंजायबो ओमफ्राय ओरैहाय नायदो नै फुरा सागोर बायदि जानानै थाबाय नै दा बेबायदि आरो नै लामाफ्रावनो बेफोरबायदि ओंखाम संनानै जानो गोनां जाबाय बेबायदि आरोना बहुद गाज्रि जाबाय दैया दा बेबायदि आरो ओमफ्राय दाथ' फुरा लाइननि प्रब्लेम जाबाय मानो होनना बुङोब्ला नै बेफोरबायदि केन्देलबो राननाय जासिगोन ना रानना होदों दा ने आदा औ सिरा होफैदों मैयाहाय औ दा मा हेडनिफ्राय होफैनाय जादों बियो जेनेबा बियो मैया बे माबानिफ्राय बे इउपिएनिफ्राय औ होफैदों आरो नैबे बुस्थुखौ नैबे इउपिएनिफ्राय होफैदों ओमफ्राय दा जानाय लोंनायाथ' न'आवथ' गैखाया नालाय संनाय खावनाय प्रब्लेम दावदावफोर गैला फारसेथिं गेसबो प्रब्लेम दा लामायावनो हनै मोनानिफ्राय फुंनिफ्राय दासिमबो मोनजानाय जायाखै एक्सट्रासो जागासिनो दं दा खोनानो मोन्दों दा ओंखाम संनानै खावनानैबो मोनजायाखै दा सिरासो जानानै दङ नै दा ओरैबायदि खस्थ' जाबाय आरोना दा जोंनि बर'नि मोननैबो राजखान्थि हान्जानिफ्राय एफा एफा अनसुंथाइ होफैदों जायनि फलाव बेफोरबायदिनो सिरा आरो बेबायदिनो हरनि समाव सावनानै थानो थाखाय केन्देल दा बेफोरबायदि आरोना नायलांबाय थादो आङो हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ दा बेफोरबायदि जाजोब्बाय नै फुरा आङो खाथियाव थांनानै देखायगासिनो दङ नै बेफोरबायदि आरोना दा बहुद दुखुनांथावनि बाथ्रा आरो दा मोनाफ्राव अखाया हानानै देरबावोब्लाथ' आरो बुंनांगौ गैला आरोना नै दा बेबायदि अबस्था जाजोब्बाय आरो नै दा बहुद खस्थ' मोनबायना आयं मोनबाय औ दैयासो खालामदों औ माथो खालामबावनो दा बेबायदि आरो